खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गहपुराव मोनसे खास्रि बिस्रि दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। खनसेयैनो सानै सेंग्रा सिख्लाया दौलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गहपुर कुकुरजान गामिनि हेमन्त महानन्द मुंनि सासे सेंग्राया गामिनि सासे सिख्लाजों मोजां मोननायनि सोमोन्दो दंमोन। नाथाय हेमन्त महानन्दनो नखरनि सुबुंफोरा सप्तासे सिगां गुबुन सिख्लाखौ हाबा खालामनानै होफैदोंमोन। नाथाय थांनाय सनिबारनिफ्रायनो गावनि सिख्लानि मोजां मोननायनि न'आव थांनानै न'निफ्राय गोमानानै दङमोन हेमन्त महानन्दआ। बेनि उनाव नखरनि सुबुंफोरा गोबां नागिरनानै मैया फुंनि समाव हेमन्त महानन्द आरो बिनि मोजां मोननाय सिख्ला सानैखौबो फांसे दंफाङावनो दौलें लागायनानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। जाथाय जानाय खौरां मोननायनि उनाव गहपुर पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै सानैनिबो गोथैखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। गसाइगावनि बेनियाखाता ओनसोलाव गोदानै लुफुंजानाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारी आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुसुखाजों लोगोसे गसाइगावआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ मैया बेखेवनानै होबाय BTRनि CM प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बावैसो सान सिगां तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा बगाजुलियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनानै जिउ खहा जानाय नखरनो BTR सोरखारनिफ्राय मदद होनो थाखाय फोसावदों आरो बेबादि खास्रि बिस्रि जाथाया जाहाथे इयुनाव सोमजिया बेनि थाखाय रैखाथि बिफानजों सावरायनानै थाबैनो बेनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों प्रमद बर' बिथाङा। लखिमपुरनि आसाम अरुणाचल सीमा ओनसोलाव मोनसे गुलि गावनाय जाथाय जादों। बे गुलि गावनाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ प्रणबज्योति गगৈ होननानै सिनायथि होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुरनि आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि सेसा राजखराव जादों बे गुलि गावनाय जाथाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला सासे आइजोखौ गावनि बिफानि न'आव दोननो थांनाय समावनो पुतुकन कबर मुंनि सासे सुबुङा 0.5 mm पिस्तलजों प्रणबज्योति गगैखौ गुलि गावदों जायनि जाहोनाव प्रणबज्योति गगैआ जायगायावनो जिउ खहा जायो। जाथायखौ खालामनाय लोगो लोगो पुतुकन कबर मुंनि दायनिगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो। दायो पुलिसआ बे गुलि गावनाय जाथायखौ लानानै नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। मेघालयआव पाकिस्तान हादोरखौ मदद खालामग्रा आरोबाव सानै लाइमोनफोरखौ हमदों पुलिसआ। हमनो मोननाय सानै सुबुंखौ सिलग्रिं डि सांमा आरो सासेखौ आसबाद बि माराक होननानै सिनायथि होदों। बे सानै लाइमोना समाजारि बिजोङाव पाकिस्तानखौ मदद खालामनाय भिडिअखौ शेयार खालामनायनि दायाव बिसोर सानै सुबुंखौ गार' पाहार जिल्ला पुलिस बिफाना हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सानै लाइमोना पाकिस्तानखौ मदद खालामनाय भिडिअखौ गावसोरनि गार' रावाव लिरनानै होदोंमोन। भारतआ बांलादेशजों थानाय फालांगियारि सोमोन्दोखौ बन्द खालामबाय। भारतआ बांलादेशआव दिहुनजानाय जायखिजाया मुवा बेसाद लाबोनायखौ बन्द खालामबाय। नरेन्द्र मदिनि सोरखारा भारत बांलादेश फालांगियारिनि सोमोन्दो सिफायनो थांखि लानायनि उनावनो बांलादेशनि जायखिजाया दिहुनथायखौ भारतआव बन्द खालामनो बिथोन होदों। भारतनि फालांगि मन्त्रालयनिफ्राय फोसावनाय जादों बे बिथोनखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला जि-जोम फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै बांलादेशनि जायखिजाया दिहुनथाया भारतआव इम्पर्ट खालामनायखौ बन्द खालामनो बिथोन होबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'दोंदि बांलादेशआ थांनाय बोसोरनिफ्रायनो भारतनि हेंथायै सोलो बाहायनाय आरो भारतनि हेंथा खामानि मावबोगासिनो दङमोन। बेनि गेजेरावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहायाव बांलादेशआ पाकिस्तानखौ मदद खालामनानै भारतनि सा-सानजा ओनसोलाव गाग्लोबनो आरो दखल खालामनायनि हुमखिबो होदोंमोन। बेनि उनावनो भारतआ बेनि हेंथायै गोख्रों राहा लानानै बांलादेशनि गासैबो दिहुनथायखौ बन्द खालामनाय जायो। गुवाहाटी सोहोरनि बशिष्ट ओनसोलाव दुथां सुबुंफोरा सासे आइजोखौ थांखिनानै फेग्रा मुवा जाहोनानै बिनि न'निफ्राय गोबां मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लांदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया थांनाय 6 मेयावनो जादोंमोन जेराव रेनुका मुंनि सासे आइजोनि न'आव बे जाथाया सोमजिदोंमोन। रेनुकानि हुस गोमानाय हालोदखौ खाबु लानानै दुथां सुबुंफोरा न'निफ्राय सना रुफा आरो गहेनाफोरखौ खावनायजों लोगोसे मबाइल आरो रां रुफाफोरखौबो खावनानै लांदोंमोन। दायो बे जाथायनि दायनिगिरिखौ गोख्रों संदाननानै जोबथायाव हमनो हाबाय। हमनो मोननाय सानै दुथां सुबुंखौ करन आली आरो सासेखौ फखरुल हक होननानै पुलिसआ सिनायथि होदों। हायद्राबादनि चारमिनार साखाथिनि गंसे गोजाम बिल्डिं न'आव गिख्रंथाव अर खामदों। जेराव बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गासै सा 17 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जिउ खहा जानायफोरनि मादाव आइजोफोर आरो गथ'साफोरनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव अर खामनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा कारेन्ट सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। राजखान्थि दोलोनि गेजेराव फिन दुङाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। मरिगावआव कंग्रेस दोलोनि बुंथिगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा खुगायाव गोसोम जि खाथेनानै गिख्रंथावै गाग्लोबदों।
मिथिनो मोननाय बादिब्ला कंग्रेस दोलोनि बुंथिगिरि इमदाद हुसैना लाहौरी घाटनिफ्राय मरिगावसिम फैबाय थानाय समावनो हरखाब सिनायनो हायै दुथां सुबुंफोरा लामायाव खुगायाव गोसोम हि खाथेनानै इमदाद हुसैननि गारिखौ बुख्रेबदों आरो इमदाद हुसैनखौबो गाग्लोबनो नागिरदोंमोन। नाथाय बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हायो। बे जाथायखौ लानानै दायो बेनि हेंथायै थानायाव एजाहार होबाय होननानै खौरां मोननाय जादों। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि दखरा एबसुआ 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मैया बासबारि हितेन्द्रनाथ मुसाहारि फरायसालिमायाव बरायदों। फरायनाय हाबाफारियाव एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे बिथांमोननि सोद्रोमा आरो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव दासान्दि गोबां अखा हानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। नाथाय बेनि गेजेरावनो भारत भुटान सिमाजों नांजाबनाय उदालगुरि जिल्लायाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार। नखरसेनिनो गंनैबो न'खौ सिफायनानै सोरलां बोरलां खालामनायजों लोगोसे 2 घन्टानिबो बांसिन हाग्रानि मैदेरा न'आव हाबनानै माइ माइरं जालांदों होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय नखरफोरा। मैया 18 मे एबा बर' बिजों सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव कारिगाव गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बर' बिजों सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै बर' बिजों बेनि आथिखाल आरो इयुन आयदाखौ लानानै सावरायमेल हाबाफारि बानजायनाय जादों। फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजल कुमार बसुमतारी। गेवलां सावरायमेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। बेनि अनगायैबो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, लोगोसे सावरायगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि लोगो नेहाथारि आरो हांख्रायजानाय आलासि महरै थुनलाइजों सोमोन्दो थानाय मेलेमजिबि गासैबो बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।